आङो गिबियावनो अरन एनजिअ हामबाय होग्रोनाय जाबाय मानगोनां चेयारमेन जर्ज इस्लारि सार आरो रन्जित मोसाहारि सार बिथांमोनहा दिनै आंखौ बरायहरदों बे गोदानैनो फसंजानाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ एक्सप्लर खालामनो आंनि थाखाय जोबोद रंजाथाव मानो होनबा आं हाबफेराखै बे ओनसोलावनो बे जेन'खि माने बेखौ नेशनेल पार्क डिक्लेयार खालामबाय आङो सिगाङावबो माने आसा खालामदोंमोन बेरायनो सोरबाफोर बेरायहोबा हामगौ होननानै जाहाथे आङो नुनो हानाय बायदि दिनै अरन एनजिअ'आ आंखौ खावलायहरबाय दा बेनि थाखायनो आङो अरन एनजिअ'खौ रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय बिथांमोनहा मोजां खामानि मावगासिनो दं नै आं दासो मासे मै फिसाजों गेलेदों बेयो रुनिकाटा रेन्जनि फरेस्ट अफिसाव दं बे मै फिसाखौबो बे अरन एनजिअ आरो रुनिकाटा रेन्ज बे फरेस्ट डिपार्टमेन्ट बिसोर सानैजों ज' जानानै रेस्किउ खालामदों बिराद इम्परटेन्ट जोंनि थाखाय मानो होनबा हाग्रा थायोबासो जिब जुनार थायो आरो जिब जुनार थायोबा गोबांथार बिदिनो देश बिदेशनि टुरिस्टफ्रा बेरायनो फैयो आरो हाग्रा थानाया बे जिब जुनार थानायल' नङा हाग्रा थायोबासो जोंनि आबहावायाबो गोग्गो जायो दा नोंथांमोनाथ' नुनो हाखाबाय जोंनि बे क'क्राझार ओनसोलाव एसि नङाबानो थानो हाला दानि बे गोलोम बोथोराव आरो गोजां बोथोरावबो आगोलनि बायदि बांद्राय गोजांला आबहावायानो सोलायलांबाय आरो क्लाइमेटआनो टटलि चेन्ज बेनि थाखायनो जोङो गोख्रों जानांसिगोन रायजो राजाफ्राबो क'पारेट खालामनांसिगोन जोंना बे अरन एनजिअ बिथांमोनहा दा बिनि थाखायनो मारैहाय हाग्राखौ होबथानानै माने हाग्रा एवनाय बा हाग्राखौ फोजोबस्रांनायनिफ्राय होबथानो हागोन बा मारैहाय जिब जुनारखौ माने दोननो हागोन ना बे गावथारनायफोरनिफ्राय ना इलिगेल पचारफोरनिफ्राय बेनि थाखाय दा बिथांमोनहा मोजां हाबा मावगासिनो दङ जोङो हाग्राखौ दोननांगोन जिब जुनारखौ दोननांगोन अब्ला अट'मेटिकलि इनकामा फैगोन जोंनाव मानो होनब्ला लाइभलिहुड ना जों थांनानै थानायनि थाखाय ओरैबायदि कम्पिटिसन जाबाय दानि जुगाव दा बेनि थाखायनो जोङो जुदि हाग्राखौ जोङो दोनोबा जिब जुनार गोबां रोखोमनि थागोन बेनिफ्राय बिदिनो गोबांथार फरेनार टुरिस्ट बा नेसनेल टुरिस्ट बिसोर बेरायनो फैगोन बिसोर बेरायनो फैयोबा जोङो हम स्टे खालामनानै टुरिस्ट गाइड खालामनानै टेक्सि ड्राइभार बा बिदिनो टेक्सि भारा बोनानै जोङो गोबांथार रां खामायनो हागोन बेल' नङा इनडाइरेक्टलि आरो डाइरेक्टलि मैगं थाइगंबो फाननानै जानो हाबाय जोङो हटेल रेस्टुरेन्ट खुलिनानै जानो हाबाय दा गोबांथार नेसनेल पार्क दङ वेस्ट बेंगलावनो थां बा जिम करबेट थां हरै गुजरात बा ओरै मा होनो उत्तराखन्ड गुजरातआवथ' जिम करबेट बे नेसनेल पार्कआ बिराद फेमास अपेनलि टाइगारफोरखौ नुनो हायो जुदि टुरिस्टफ्रा जिपसि साफारि बा जिप साफारि खालामनायाव जुदि जुनारफोरखौ नुबासो फैगोन बाव ओरैबायदि नेसनेल पार्कआव जुनारफोरखौ बिराद मोजां नुनो हायो होमबा आरो बिसोरबो खिन्था हरलायबाय आरो गोबांथार टुरिस्टफ्रा बिदिनो फैगोन आरो बिदिनो देश बिदेशनिफ्राय बिदिनो जोंना इनकामाबो जालांगोन अट'मेटिकलि जेरै नोंथांमोनहाथ' इउटुब बा फेसबुक दानि ससियेल मिडियाआव नुनो हायो आफ्रिकायाव गोबांथार टुरिस्टफ्रा थाङो मानो होनबा अपेनलि बाहाय टाइगारजों गेलेलायनो हाबावो मानसिखौसो गारिनि सिङाव दोनबाय ओमफ्राय मा होनो जुनारफ्रा अपेनलि नोंनि गारिनि सोरगिदिं गिदिंनानै फैयो टाइगारानो जा बा जिराफफ्रानो जा बेफोरबायदि जुनार थाबासो गोबांथार माने टुरिस्टफ्रा नायनो फैगोन दा जोंनाव सिरियाखानायावसो नायनांगौ लख्राफोरखौ नायनोबा जिब जुनारफोरखौ नायनोबा गैला मानो होनबा जोङो हाग्राखौ एवगासिनो सानफा एफा आरो जुनारखौबो गावथार जागासिनो दा जोबस्रांबाय आरो इयुन फिरियाव जोंनि गथ' गथायफ्रा मोसाया माबायदि मैदेरा माबायदि मैया माबायदि बेखौ सिनायनोआनो रोंनाय नङा ओमफ्राय हर्नबिल बेफोरबायदि ना दावां बुथुवा दा बिनि थाखायनो जोङो बयबो माने जोंनि होननानै ना बे फरेस्टआ जोंनि होननानै बयबो रायजो राजाफ्रा हेफाजाब होनांगोन आरो बयबो माने बेखौ प्रटेकसन खालामनो साननांगोन आरो बयबो अट'मेटिकलि जुदि हाग्रा थायोबा जिब जुनार गोबां रोखोमनि थायोबा फैसाया जोंनो खामायगोन जोंनि गथ' गथायानो खामायगोन अट'मेटिकलि जों खस्थ' खालामनांनाय नङा दहायनो आं खिन्थाखाबाय हमस्टे खालामनानै हटेल लज खुलिनानै रिजर्ट रेस्टुरेन्ट गारि मटर माने भारा होनानै टुरिस्ट गाइड जानानै हटेल
बायदिसिना खुलिनानै जानो हागोन आरो। दा आङो बांद्राय गोबाव बुंला, आङो आरोबाव खेबसेबाव अरन एनजिअ बिनि गासिबो सोद्रोमाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबावनाय जाबाय। गोजोनथोंसै। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।